UPPL राजनिति हान्जाया जेबो मावाखै थांनाय 5 बोसोराव जेबो मावनो हायासै बिनि फिथाइखौ BTC इलेक्सनाव मोनखाबायना आरो नैबेयावबो होबावगोन आरो आं जेब्ला 2001 मायथाइयाव MLA जाजेनदोंमोन बे उदालगुरि ओनसोलाव जेबो गैयामोन लामाबो गैयामोन दालांबो गैयामोन बेबायदि खुनु इनफ्रास्ट्राक्चार गैयामोन आङो गोलाव 20 बोसोर उदालगुरिनि समस्तिनि MLA जाखांनायनि उनाव गोबां लामाफोरखौ जों बानायबाय दालांफोरखौ जाबाय बेथ' रायजोफ्रानो बुंगोन ना रायजोफ्रा नुगासिनो दं स्कुल न'फ्रा अबस्था गैयामोन बेफोरखौबो जों फोसाबनो हाबाय गोबां अनुस्थान प्रतिष्ठान जों लाबोबाय जों माखौ लाबोआखै बिनि उत्तरखौ रायजोफ्रानो होगोन आरो बिथांमोन बुंबानो जे जाजोबगोन बेथ' खोथा नङा राजनितिनि नामाव राजनिति खालामनो नागिरदों समाल'सना खालामनो नागिरदों गावसोरनोथ' नांफिनजोबो दा थांनाय 5 बोसोराव मा मावखो उदालगुरियावलाय बिसोरलाय देखायदोलाय रायजोफोरनो मा मावदों बिसोरो देखायथों माबा मोनसे अनुस्थान बानायदों नामा बेयाव माबा मोनसे अडिट'रियाम बानायदों नामा माबा मोनसे दालां गिदिर बानायदों नामा देखायदोलाय उदालगुरि समस्तियावलाय जेबो बिथांमोना मावनो हायाखै आरो बेखायनो बिथांमोना लाजियो बेखायनो जोंखौ समाल'सना खालामफ्लायो आरो बिथांमोना दा बेखायनो नैबे बिसायख'थियाव रायजोफोरा माने बिनि प्रमानखौ होगोन आरो माने सोरदों थागोन सोरदों थाया सोरखौ भट होगोन होनांगौ रायजोफ्रा इतिमধ্যे हिदान्त लाखाबाय जे UPPL राजनिति हान्जाया जेबो मावाखै थांनाय 5 बोसोराव जेबो मावनो हायासै बिनि फिथाइखौ BTC इलेक्सनाव मोनखाबायना आरो नैबेयावबो होबावगोन आरो